Hi guys, खुलुमबाय आंनि बे मदन ब्लग्सआव बयबो फिन खेबसेखौनो हरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजां दं आंबो मोजाङै दं लोगोफोर ओमफ्राय नै आङो मानि सायाव भिडिअ होनबा नै जोंहा रुमबाजारनि आब'मोन फैलायबायनो मा नाम होनदों सम्फाखालि रिथाखालि मा होनखो दाखालि बिदिनो सम्फाखालि रिथाखालि होनदों ओमफ्राय आङो दा भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट आरो मोनसे खावलायनाय जाय दाबो आंनि बे मदननि ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर सान्दुं गोसाथार ओमफ्राय नै ड्रेसआ बेनो बे साननो नाङा दे एखे अबेबा कालारा एखे जादोंना बे एखे गस्लायाबो एखे ओमफ्राय बेबायदियानो दंखायो आरो मेरला एसे खराहां माइदि गोनांहां खरा माइदि बुनाय बेबायदि दं एखे मेरला दं नालाय ओंखायनो एखे जाबाय थायो दे आंनि ड्रेसआ दा बिदि सानफ्रामबो एखे गानो होननानै नोंथांमोना बेबायदि साननो नाङा लोगोफोर ओमफ्राय आङो दा मा लाबोलायखो बिसोरो ओमफ्राय आंखौ आब'मोनहा सम्फाखालि रिथाखालि होनलायलायथारदों होननानै गाज्रि मोननो नाङा लोगोफोर भिडिअखौ नायसनदोंबा अननानै प्लिज नोंथांमोनहा मोनसे लाइक होना हो आरो साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालामनो हागोन लोगोफोर आं दा बेसोरखौनो बे आब'मोनखौनो खेबनो थांगासिनो दङ थौदो सल' लेट्स गो स्टार बायलायलायबाय नै लागायबाय जोंहा आब'मोनहा फैनानै थांफिनलायबाय आङो दासो सफैबाय नायलाय माबायदिनो माबा सम्फाखालि रिथाखालिलायनो नामाबो हाय जों लाबोदों सराइबिलनिफ्राय दखनाखौ मा लाबोखो ओमफ्राय रिथाखालिया नै बिनो ए आइ दरा थुगोना किवा मालिक जाला जालि मा थांखो बुरला जारला उन्दुलाबायनासो दंलायोदां नै जोङो लाबोदों मोजां माबा माबायदि नांगौ एरनाय नांगौ ना मा नांगौ गासिखौबो मोनगोन आरो नैबाव ओइ फैदो ओंखारबोदो जोंहा दे थांसै बेहा दे दख'नाया एसे देखायना होदो मा लाबोदों आब'मोनहा दे एसे फुवारना होदो दे स्रायनो औ मेगनखौ नुलाय लाङा नै आहा बुरिबाय आरिबायबा मेगन नुबावगोन लाबोखादों जोङो नै मोजांथ' नै गाज्रि नङा ओमफ्राय नै बेलाय नै बे आब' सासेनाबो नै दख'ना नांगोन बिराद फसाया दख'नाखौनो नै दख'नायाखौनो नै दखानखौ खिथालायनो हाबावानो मालिक दानो खिथाथ'वा न'आव लाबोनाय नङा नोंसोरो आं गमस्थाखौसो दोनो बिसोर सोलोङो सोलोंलायबावोसो नामा माबायदि नांगौ नै आब' बुगे बुरला जारलानि दखानाव मोननो हागोन मोनो आब'आ जोंनो दखानखौ नैबे आगर फिसा न'आवल' लाखिनानै दखानाव दोनै खुमायोना बे स्रोद नै ओमफ्राय दखानाव दोनहैबाय स्रोद बिराद मोजांखा नै लोगोफोर लांफैनो हागोन दे मोननै जायगायाव लाबाय आङो दखानखौ जोंना मालिकआ बेनो मालिकआ नुवाखै नों स्पिड गोसोम हमलायबावनायसो मानसिया ओमफ्राय देनजारखा जोंना आब'आ आयो दिनै बिदन बेहाय आगर एरनाय आरो गोमो गोथाङाव एरनाय जा मोजांखा लोगोफोर नै लांफैनो हागोन नै आब' बुरला जारलानाव माबायदि दख'ना नांगौ ओरैबायदि मोजांखा नै बेहा खासि हाथायनो बेहा जा मोजांखा नै गाज्रि गैया सम्फाखालि रिथाखालि ओरै बे थफ्लाया गासिबो दख'ना जोबखा नै गासिबो ट्राय बिदनाव आगर लानाय मा आगर बियो ओमफ्राय बे आब'ना मा गोमो बोरायाव एरनाय नैबे गोमोआ बिराद मोजां नै एरनाय सोरनोबा नांगौबा अर्डार खालामनो हागोन सिगांनि भिडिअआवबो आं होखादों नाम्बारखौ आब'निखौ नायनानै लांफैनो हागोन हलसेल रेट हगारगासिनो दं नै रिडाक्सनबो दङ मा नांगौ रिडाक्सन नांगौ ना हलसेल रेटआव नांगौ लांफैनो हागोन नै आंगुर फिथाइ खालारनि खालार दख'नानो नै औ हाबजोबगोन रावनावबो हाबनो मोननाय नङा ओमफ्राय नैबे आगर गुबै फ्लेट आगर गुबै नैबेयो नरि खाख्लारि लोगोफोर नरि खाख्लारिनो माबायदि खान्थाल मादानिनो आथा बेफोरबायदिसो दानांगौ ने आसुगुर मोजां सोरमोन बे दाग्रायालाय नागिरनांसिगोनसो नामा दाग्राखौनो दुमबाजारनि सराइबिलनि नङा आगर गुबै आगारनो सोरनोबा नांगौबा अर्डार खालामनो हागोन आंनावबो कमेन्टआव सोंहरनो हागोन आरो नाम्बाराबो दं नै बिदनाव एरनाय
मोजां नुखादों गाज्रि लाबोखाया बिसोरो जिखौ मोजां आगर गुबै आगरनै दखान खोन्थायो बे दाबो जोङो नै जा मोजांखाने आगर गुबै आगर रग' रग' गाननो हागोन एखेबारे गोजौ गिदिरफोरबा खम समायगोन बेना खांख्रिखलानो जाजायो गानजायोबो बाथोनबो जाजायो रुनानै खासि हाथाय गोथाङाव खासि होनबा माइ हाग्राखौ दखना खासि हाथाय थगायलायबावसो सासे गैला थाखुमाबाय ओमफ्राय नैबो नै गेजेराव आगर लाखाव लानाय बेबो मोजांथार मोजां नै आरो बैसा खोन्थाजोबथारदो नै बुफ्रु खिथाजोबथारदो गोगोम हाबबाय नै कालेक्सन गोदान सोरनो नांगौ लांफैनो हागोन नै कालेक्सन गोदान हाबदों नै जेरै गोसो एरै बासिनानै लांनो हागोन गोदानथार नै आगर गुबै ना फोथा गोजा गस्ला गोजा टमेट' कालार नो नाजोंबो जानो हायो बेदरजोंबो जानो हायो जेरै गोसो एरै नायलाय बिदन बेबो माबानि आवजार कालारनि बुरला जालानो जिया नामावबोसो ट्राकसे दखान मोनथाम मोजां खुलिनाय न'आवबो हलसेल हरो दखानावबो देखाय माराना बुरला जाला मोननै दखानखौ आं देखायथ'वा फायखारिफ्रा एसे सैथान मावनो नागिरो जों सैथान नङा एसे सैथान जाजोब्बाय ओंखायनो खिथाथ'नो हाया आङो आगर गुबै आगर बेबो बोथोर जानोसै हाबा जानायनि रिता खाइलेंनि दख'ना लोगोफोर रिता खाइलें मानसिया एसे खाइलें नालाय गोसोआबो खाइलें एसे फिसा दायो नामा बे गायदे गायदेनिखाय सालागा बारा बियो मानसि गायदे नालाय मानसि फिसाफ्रा मानसि गायदेनि साननायखौ इसोराबो हमनो हाया आरो नै सम्फा गायदेनि मानसिया नै बेनो सम्फा गायदेया बेनो आंखौनो गायदे होनदों आगर गुबैना मोजां रोमोदोनो बिहामजो लायनाय बिजामादैनो आलासि जाहैनाय गाननो बिराद मोजां जायो जाला बुद्रुनि नङा नै हालदै बिफां दङ नै आरो बिलाइ खिबुआव दङ माबा माबि दङ जाला बुद्रु थानोसै गावनिथिंबो दङ हिमग्ल'बिन ग्लुब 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 थांजोब्बाय खिन्थु हिमग्ल'बिन माला खनखांबावनो आयु थेलासे गाहाम बेनि माबाया दखाननि नाम आरो मानसियाबो बुरला जाला नालाय ओंखायनो दा बेनि दख'नाया गासिबो बुरला जाला जानानै थाजोबलायबाय दा बुरला जाला हायर लालाबायो हायर लायो एरै नाम एरै मानसिखा बियो मानसियानो बुरला जाला ओमफ्राय बबेथो सम्फा गालियालाय सम्फा गालि गुफुर गुफुर गोसोम दंलायबावोसो आयु बुरला जाला माला जाबावगोन दे जेरै मानसि नाम ओरै जिखौबो बुरला जाला दोनजोब्बाय नायलाय माला खनखांगोन बेयो आयु आयु आयु
मा जाहोहरगोन नों साहा लोंसै जों इखौ जायाहाय इजों जानाय नङा फागियालाय बेखौ जालाबायनांगौ बुजि मोनो बिनि बुंनायखौ बुंलांथ'बाय आङो नै मा होनदों जोंखौ नैबे